खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ लोगोफोर आरो आंनि बे बिबारि नार्जारि एस ब्लग फिसा चेनेलावहाय गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबावबाय आरो आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय मोनसे फिसा सुंद'यै सर्टनो आपडेट लाना फैलायबायलाय लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनो गाज्रि मोनो आं बेखौ मिन्थिला बुंनोथ' हाथ'ला नालाय आरो जायहानोखि मोजां मोनो नायनो नायलांबाय थाबानो जाबाय स्किप खालामालासिनो भिडिअआनो जाहैबाय जोंहा सासे बैसोगोरा आदै आरोना सोमोन्दोआवथ' आदै बायदिसो जागोन नुनायाव आरो न'खर गोनांखा आरो फिसा साब्रै गोनांखा बिहा माने न'खर गोनांसेयावबो फिसाफोर गोनांसेयावबो माने हिन्जाव गदाय लानानै खारदों जाहैदों दा बिथाङा जोंहा न'खरनि मानसिफोरजों हमजानाय हिसाबै जोंहा भिडिअआव गोबां बाथ्रा बुंनाय खोनादों आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर अब्लासो बुजिगोन नालाय सोर बियो सोरबाफोर सिनायनोबो हागौ आरो सिनायाबो जानो हागौ आरो भिडिअआवथ' बाराद्राय खोथा लेब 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 बुंबाय थाबाबो पाब्लिकफोरजों रायजानोबो गोनां जायो बुंजानोबो गोनां जायो नङा होमबा गाज्रि मोजां कमेन्टबो हरजानो गोनां जायो आरो हरनायखौलाय माथो खालामनो ना मालाबा रायजासिगोनबो मालाबा बुंजासिगोनबो मालाबा मोजांबो बुंजासिगोन बेबायदि जाहैयो आरोना बेनिखायनो माबा मोनसे गोरोन्थि जायोबा निमाहा खालामबाव लोगोफोर आं बेखौनो हास्थायो आरोना भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंनि बिसारो दङ ना दा हमजादों माने फिसा साब्रैनि बिफाङानो ओमफ्राय हिनजाव गदाय लानानै रुम थाफैदोंमोन बिमा फिसाखौसो बिसिनि माबा लेनदेन आरो बिमाजों फिसाजोंल'सै माने गामिनि मानसियाबो दाखालि बुंखानाय हिनजावा सोर बेना बबाव लाङो होननानै हिनजावा नोंना माथो न'खरनि प्रब्लेम दं मा दं होनदों प्रब्लेम गैया आंहा बिसिबां सरानि न'खरमोन बिसिनाथ' गारि मिथिगौ आंखौ आराय बोसोर जाबाय होननानै लादों बियो सिखा जादों आराय बोसोर ओमफ्राय दाखालि मोदोमाव फिसा दं 4 मास मा थगायदों बे दैया लाफ्लादों 3 सारि जायाखै आं दिनै बेखौ दिबस लाबा बे मारै हाबा मोननांगौ दा जोंनि थिस्थाना सेकेन्ड मेरिट हाबा मोना आनथिलासिनो फैयागौ मानि मोना बे ओमफ्राय बे धुब्रियाव हाबा लाफ्लाहैदों बे धुब्रिनि हाबाया अनलाइनजों खालायनाया नैबे मादैया गिबिमोन आरो ओमफ्राय नैबे दा गदाय लानानै रुम थाफैदों जयसो जोंखौ सिनायाखिसै नामा नोंलाय हिनजावखौ अबाव खारो खारदों गानो खारनांगौ